स्पूटिंग है है ए बी फोटो जोंले बेसे अभी लाग गरम बताई है ना नो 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 दिस ऐसा वाला ऐसा वाला बे आन्टिनाव गस्ला गांसे लानायमोन आरोना मानो होनबा मोनसे ड्रेस सोंनो आरो बेसे फट' लानो नङा होमबा लोगोफोर क्या बोलता है इसको नंखरांग पार्क क्या बोला तूने थांखरांग पार्क थांखरांग नोंनि बायदियानो दंखोलैयो लाजिकुनु नैखौ कालारखौ बेलेग नांगौमोन रा आंनो मेघालया थांखार पार्क नै लोगोफोर जा समायना जायगा मोनफैलायबाय आरोना जोङो मेघालया खांखां पार्कआव दंफैयो आरोना नै लोगोफोर काट्रा जायगायाव फैदों आरोना जोङो बोराय बुरै काट्राखा डेन्जार होननाया ओरैबायदि समायना जायगा नैथिं बांलादेश दङ लोगोफोर दायो जोङो बांलादेशआवबो थांनाय जाबा थांगोन टाइम मिलायबा आरो बेरायनांगौ दङ गोबां जायगा बेरायखांबाथाय नैथिं बांलादेश बिथाङा दायो भिडिअ लासिगोन आरो फट' शुट सोलिगासिनो जोंहा दा बोराय बुरै लोगोफोर जा समायना जायगाया नोंथांमोनाबो फैगोन आङो बे जायगायाव ना फैनो सानखायोमोन आरोना नाथाय दिनै फैनो मोनबाय थांनोसै न'आव दायो थांनो बाबाबो गला लोगोसे लामायाबो जा बुरिया खानानै दंफैयो